तो हेलो गाइस खुलुमबाय नोंथांमोनखो आं चेनेलाव गासैखौबो बरायबा हरनाय थाबाय बेसेबा गोबावनि उनाव दिनै दसे टाइम नोंसोरजो आंनि बे ससेल भिडिअनि गेजेरजों नोंसोर रायलायनो होननानै फैबाय एक्चुअली नोंथांमोननियाव मोनसे हेल्प बिनायदों आङो ओमफ्राय बे हेल्पआनो जाबाय आरो मा होनना फोरमायगोन आङो नोंथांमोना हेल्प खालामगोन ना खालामा आंथ' बेखौ बुंनो हाला थेवबो आं बुंनायनायसै माने आंजों सासे मानसिया चेलेन्ज लादों आरोना एक्चुअली आं बिराद गोबावबो जाबाय इउटिउबाव भिडिअ हगारिया ओमफ्राय भिडिअ हगारथारिखाय बुंबाय आरो आंखो बियो आं बिनियाव माबा मोनसे बुस्थु बिदोंमोन आरो बे बिनायनि गेजेराव ओमफ्राय आंखो बियो माना खालामदों माना खालामबा बियो आंनो मोनसे चेलेन्ज होदों आरो बे चेलेन्जआनो जाहैबाय आं माने बैसागोनि सिगां बा बैसागोआलागै आंनि इउटिउब चेनेलावहाय 1K साबस्क्राइब खालामबाथाय आंनि मा होनो बिनायखौ बा जिहेतु आं जि बुस्थु बिदों बेखौ पुरा खालामगोन आरो क्या है ओमफ्राय मा होनो मरनि मागे नसलै दाथ' साइकेने इफेनेसा मैं भिडिअ करियासो ओमफ्राय मा होनो गाइस अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामना होदो ना मा होनो बैसागोनि सिगां 1K साबस्क्राइब खालामना होदो ओमफ्राय आंबो जि हायो भिडिअ लाबोनोसै दिनैनिफ्राय बा गाबोननिफ्राय सर्ट भिडिअबाबो बा ब्लगबाबो 6 मिनिट 5 मिनिटबाबो जिखुनु आरो नोंथांमोना सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय एकदम बैसागोनि सिगां 1K खालामना होथार नोंथांमोना एकदम अननानै आरो गोसो गोरबोजों अननानै गासैबो ओमफ्राय भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय ओमफ्राय गाइस आंजों जाय चेलेन्ज खालामदों आरो बे चेलेन्ज खालामग्राखौ आंनि बे मा होनो आंजों चेलेन्ज खालामनाया पुरा जाबासो माने 1K साबस्क्राइब जाबासो आं भिडिअ लाबोगोन आरो मानसियाथ' खाथियाव गैया जाहैबाय खिन्थु आं फनजों आं नोंसोरनो भिडिअखौ लाबोगोन मा चेलेन्ज खालामदों नोंथांमोननो शेयार खालामगोन स' नोंथांमोना अननानै आंखौ सापर्ट खालामबानो जाबाय 1K साबस्क्राइब खालामना होथारबानो जाबाय बैसागोनि सिगां अननानै आरो गोसो गोरबोजों अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होथार 1K खालामना होथार ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा प्लिज लाइक होबानो जाबाय कमेन्ट होबानो जाबाय लोगोसेनो अननानै शेयार खालामना होबानो जाबाय भिडिअखौ थेंक इउ स' माच आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ अल बाय बाय